Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनैथ' सानडे बयबो मिथिखायो जों बोराय बुरि ओमफ्राय फिसाजो जयैनो बेरायनो फैदों आरो मा होनगोन बेखौ आइ बिमा दालाङाव आरो एसे गोलावानो जाबाय ससे गेजेर नांबाय आरो ना गोदान बे दालाङा ना मामा ना मारै मोनदों ओमफ्राय जों न'आव इन्ट्र'खौ होबाय थायासै आरो ना बेयाव फैनानैसो होफैबाय जों ना मामा मोजां मोनदों दिनै फैदों जों मा फैदों हाय बिमा जा मोजां मोनदों नामा ना बेरायनो मोननानै मोजां मोनाखै आला मा औ ओइ बे एसे मोनफैगोन नामा ना मोनफैदो नङा मबिया बेयो दैया औ बिसिम थांखायो मामा माजिरायखौ उथि मामा दे उथि ना लांफैदो न बेखौ लांफैदो ना गुंग्राय हुगारनो ना फैदो फै जोंनोबा जाबावनो नैखौ जाहा आलु नैबे जानाय बाबा आयु जानायनिल' दावराव जोंना फिसाजोआ हरलाय बाहाय जानो आंबो बेखौ जानो हादो मा साना संख्रि गोबाब नै जानो एसे गेजेर नांबाय आरो ना खैथा खुन्था बियो खुन्था ना मा होनोमोन बावगारबाय आं गेजेराव दंबावो एफा गुवार नङालै ने बानायदोसो गुवारखौनो बानायखामोन ने माबे गुवार खालामनांगौ मालाय बाजेटआनो बेबायदि खाला वारसिनला आरो बाजेटआबो बारायनाङामोन एसे सेबद्राय मोनबाय आं मा गुसे बेबायदिल' खाना ब्रिजआलाय हाग्रामा ब्रिजखौबो नुवाखैना जौना होदों आंनो न आखाया एसे उनाव न आखाया दा दैयानो ओरैबो थाङो ने दालाय दोंजोबो ने दा आखाया फोनांदो सासेनाव आलौनाया जाबाय बिनिया सुलबुलि दोङो होआमोन जों बेफोरबायदि खिन्थु होनो गोनां जाबाय आरो ना बिनि जाग्राया गैयामोन नालाय नोङो मा होनोमोन बेखौ आइ पवालि पिकनिक स्पटमोन नामा हाय ने थांथ' हाला जों दा नै बेसेबा गोलाव जाबाय बिथिं खामानि मावगासिनो ओमफ्राय जों ओरैनिफ्राय फैदों आरो नै
फिसा लानानै केमेरा खेबनायाबो धेमालि नङालै माबायदि मोनदों दादुला ब्रिज गोदान नुनानै बरिया मोनदों थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय बिराद मोजां जानायसै ओरै दै बारनायना रिल्स बानायनो गोसो जाबाय आं मोनसे नङाला बे दैखौ बारनोनो हायामोन ना दैज्लाङावहाय नावाबो सालायनो हाया दा सिन्था गैला आरो खारलाबो बिरबो हाबनो हानायसै बिथिं मा गामि ओइथिंजाय दङ जाहैबाय बुरिजाहार सान्तिपुर निज्लागुरि बिथिंजाय ओरै जाहैबाय बेंटल जाहैबाय अन्थाइबारि रानिसुन्द्रि दमगाव काजलगाव धालिगाव मोनहैबाय बङाइ बिराद गुवारसैनो खुरखायोनो मामा हायलाय ब्लेसिं सना नै मामा हायलाय गाहायजोंसो हनै दा सालायगासिनो थायो हनै गाहायजों आरो दा लामाया बैयाव औवानि ब्रिज दङ दै बारनो थाखाय हायलाय मामा हायलाय सना हाय होनदे आबा दे आम दे हाय होनबावलायला जों गेजेराव दं आरो दा ओरैबो बिराद गोलाव नै ओमफ्राय नै ओरैबो बिराद गोलाव दंबावो आरो गेजेराव दंफैसै जों दा लोगोफोर मामा दा जागोन सानै मानसिमोन आरोना ओमफ्राय जोंनि एसे खाथियावनो बाइकखौ लाखिफैनाय आरो ओमफ्राय बिसोरो ओरैहाय थांनानै नायबायमोन आरोना ओमफ्राय जोंखौ जा नायहाबबाय ओमफ्राय आंनि हासबेन्डखौबो जा नायबाय आंखौबो नायबाय आरोना ओमफ्राय बिसोरबा मोजां मानसिसो ना गाज्रि मानसिसो आं हमनो हाला आरोना मबाइलफोरखौसो सेनो नागिरनाय माबायदि रोखोमनि जागोन मिथिला आरोना दानियाथ' बहुद ड्राग्स फाग्ला देनद्राय जाग्रा अनेक मानसि थायोना नै बेफोरबायदियाव ओंखारबोबासो अनेक रोखोमनि मानसि नुनो मोनो आरोना ओमफ्राय गिनाय नांबाय आरो आङो गथ' फिसाखौ बिदि लानानै ना गथ'खौसो सेना लांसिगौमोन बिबा होननानै गिनानै गोरा हमथालायबाय आङो बिराद बोरैबा मोनदों आरोना बेफोराव देनांथ' बेयाव सिखाव दाखेदाथ' थाखागोन थाया नङा उनाव बांद्राय फैथाव जाबाय थानाय नङा बायदि मोनदों आरोना आङो अनेक रोखोमनि मानसि थागोन आरो बेयाव सान हर एफा गोलाव दालां ओमफ्राय खाथि खालायाव न' बांबो गैया गिनो गोनांथ' नै माबायसा साखावबोयो आरो ओरैबायदि मानसि थाखायोसै मा रोखोमनि मानसि नायनो दानि जुगाव मानसि नुबोला बाइक साखावनाय मानाय मा बुंनो दानि मानसिफोरखौ थांनोसैलै फै जोंहा मुथु थांसैना माने नोंखौ बानोसै आङो गिबाय थाजाबाय थाया एसे जों लोगोफोर ना मुथु गिनाय मोनबायलां नों गियाखै बेबायदि नायहाबजाबा बोरैबा गियोलै आङो ओरैबायदि बोरैबा मोनखाबायमोन आङो जानो हागौ जोंनि भिडिअ नायग्राबो भिडिअ नायग्रा मानसि बेबायदि नङा जुदि भिडिअ नायग्रा मानसि मोनबाला एसेबाबो माथो होगौमोन एसेबाबो आन्दाज मोनो भिडिअ नायग्रा माबायसा आरो गाज्रि मानसिया माबायदि एसेबाबो हमनो हायो बारा हमनो हायालै नङा आं नायदेराखै बारा मानसि आं बिराद नोजोर होखायो आंना मेगन नायदों नायनाया अबसे मानसिखौ एकदमबारे नुफेरनि बायदि जानाय थांना नायो दा बै दखानफोराव दोङोबा ना देखायना होथारगोन आं नाहरना खनसे मा नायजालायनायबा जोंबा मा नोजोराव गोग्लैदोंमोन ने लोगोफोर एकदमबारे नायनायानो दस्रा रोखोममोन आरो ओरैबायदि नायहाबदो जाम्बाबा माबा जाम्बाना खाथार होनांगौ बिदि मानसिखौ फार्स्टआव हासबेन्डखौ नायहाबदो नालाय ओमफ्राय आंखौ नायबाय फिसाजोखौ नायबाय गिनानै फिसाजोखौ ओरैबायदि गोरा लाखाबाय आङो ओंखायनो बाबाय आं दा नै